सिबाय नोंसोरो बिब' बिनानाव नङा नोंसोरो सानैजों लागायलायो रुम मोनसेयाव डाइरेक्ट बुङो आं नों बिब'खौ लायो नों बिब' जग्रा गुन्दा नों सासे थामनेल आरो टाइटेलखौ नोंथांमोना नायना मिथिखाबायानो जानांगौ लोगोफोर दिनैनि भिडिअआ मा टपिकआव थांगासिनो दं लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायब्ला मिथिगोन आरो लोगोफोर नोंथांमोनाथ' सिनायखायो जोंनि बे निजिरा बसुमतारी लोगोसे दाखालिबावबो एसे माने भाइरेलनि सायाव एसे माने गुनु गोनाङै एसे दावराव दावसि जानायनि गेजेराव लोगोसेयै आंखौ नैबे दा सम फैबाय थानाय समाव एल'ग्राजों लोगोसे निजिराजों मोनसे रिल बानायनायाव माने बिराद गिदिर गिदिर बाथ्रा ओंखारदों लोगोसेयै एल'ग्राया माने निजिराखौ प्रेगनेन्ट खालामदों होननानै डिटेल खोन्थाफोरखौ माने आलु होननाय आलुखौथ' मिथिखायो नोंथांमोना फेसबुक आरो इउटुबफोराव आलुआ माने ओरैबायदि माने एकदम माने एग्लुंजोबना होबाय आरो लोगोफोर निजिराखौ लोगोसे एकदम मा बुंबावगोन आरो लोगोफोर बङाइगावआव माने बुनो होसोजादों होननानै माने आलुआ माने बानसावदों लोगोसे फेसबुकनि थ्रुयै इउटुबनि थ्रुयै माने भिडिअ बानायनायखौ नुनानै माने निजिराया माने रिपिट आलुनि माने थासारिखौ माने बासाखौ माने बेरे बासाखौ माने निजिरा बसुमतारी बेरे बासाखौ माने एकदम दांख्रुना होजोबलायो आरो नोंथांमोना ससे भिडिअखौ नायोब्ला मिथिगोन र' थाथ' आं ससे भिडिअखौ आं नोंथांमोननो खोन्थाना होगोन आं ससे नोंथांमोननो खोन्थाग्रोना होनोसै लोगोफोर दिनैसिम माने आलु मोना माने सिगां माने हिन्जावबो दंमोन जाहैदों माने हिन्जाव गारना खारबाय लोगोसेयै आलुनि बे वाइटि होनना बुंदों मैदेर वाइटि होनना बुङो आरोना इउटुब चेनेलाव बा लोगोसे फेसबुकाव मैदेर बिमा खोमासिना सानै बिब' फंबायसो सानैबो माने रुम मोनसेयाव जमा उन्दुनानै गथ' सासेबो दं होननानै माने सब डिटेल खोथाखौ माने बियो माने निजिरा बसुमतारीया खोन्थाना होगोन लोगोसे नोंथांमोना ससे भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोसे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना नायोब्लानो मिथिजोबखागोन आरो आलुनि थासारिया माबायदि सोरजों रेन्डिफोरजों लेनदेन दं लोगोसे हबोखै लेनदेन गैया बेफोरखौ माने गासै माने निजिराया रागा जोंनानै आलुनि थासारिखौ माने एकदम बरबाद धंस खालामना होखाबाय आरो लोगोसे सैथोआ मा असैथोआ मा नोंथांमोना भिडिअनि थ्रुयै नायबा मिथिखागोन थौदो बिदिब्ला ससे भिडिअखौ नोंथांमोना नायलांग्रोदो थौदो बिदिबा थांनायावहाय बङाइगावनि बर' हिन्जावफ्राहाय बिखौ बुनो होसोनायाव बे खारनानै डाइरेक्ट अदालगुरियाव थांदों ओमफ्राय हमहैदों एल'ग्रा सारदोंजोंहाय बासटाबो जों प्रेगनेन्टबो जादों नामा प्रेगनेन्टनिबो आं फट' नुदों बे सिख्ला गिदिर प्रेगनेन्ट जानानै ओमफ्राय सैमानि फिसा साला आलु ओइ सैमानि फिसा साला आलु लाजिनो रोङै नोङो हिन्जावजों गारना खारजानानै नोङो बिब'खौ जदों नोङो दाना बिब'जों रुम मोनसेयाव उन्दुग्रा साला सैमानि फिसा नोंनि बे खर' लानथाथाखौहाय नोंनि खर' लानथाथाखौ नोंखौ थांनानै दाखोनो बुइगोन नोंखौ साला सैमानि फिसा साला लाजि रोङै नों बायदि सासे मुखु जुनाद गैया साला नों बुजिनो गोरोङा रुम मोनसेयाव बिब'जों उन्दुआ नों साला गुन्दा लाजिनो रोङै खोनानाय बायदिबा नोङो हिन्जाव गारनानै फिसायजों गारनानै खारजानाय नोंबो हिन्जाव गारनानै दाना बिब' बिनानाव ओरै जालायबाय नोंसोरो लाजिनो रोङा रुम मोनसेयाव सैमा मालायनि ब्लग लाबोग्रा नोङो दाउला नोंखौ गुन्दा होनो आं सासे मिथिबाय नों बैफोर फाननानै जाग्रा नै बिसोरबायदि मानसिजोंसो नोङो लोगो ना नोङो कन्टेक्ट दंजोबो ना बैबारावबो नों दैदेन आंखौ बैबाराव बुनायावबो नों आंखौहाय आंनि भिडिअ लाबोदों नों दैदेन बङाइगाव बायदि जायगायाव आं थाया मिथिबाय जोंनि जायगाया बेफोरबायदि नङा बङाइगाव दुनियानि गाज्रि फाननानै जाग्रा रेन्डिफ्रा दा बङाइगावआव थायो गामियाव थानो हायै मानसिफ्रा बङाइगावआव खारनानै थाजोबो सैमानि फिसा साला आलु नों बे फाननानै जाग्राफोरजों नों लिंक दंजोबो साला गुन्दा साला सैमानि फिसा लानथारा नोंखौ मुजुलायो आं नोंखौ मुजुलायो आं सैमानि फिसा साला नोंनि बे खर' लानथाराखौ देख्लाजोबो आं हाथुराजों साला सैमानि फिसा बिब' जग्रा साला नों बिब'जों उन्दुग्रा नों साला रुम मोनसेयाव साला गुन्दा लाजि रोङै नोंखौ बार बुंगासिनो आंनि भिडिअ दालाबो होननानै नोंखौ कनसिडारबो होबाय आं नोंसोरखौ नोंनि नम्बरखौबो नोंखौबो आं कनसिडार होआखै नोंसोर लायाखै नोंखौ केस होसिगोन आं एबाराव अदालगुरियावहाय पुलिस थानायाव केस होगोन आं लान्था नों आंनि भिडिअ लाबोगासिनो सैमानि फिसा साला गुन्दा आं रावजोंबो नांलायनोबो थाङा रावनिबो आं कन्टेन्ट लाबोआ मिथिबाय आं निजे कन्टेन्ट लाबोयो आं एल'ग्रामजों आं भिडिअ लादों रिल्स भिडिअसो बे सैमानि फिसा आं एल'जों प्रेगनेन्टबो जायाखै सैमानि फिसा मेगना सिनाय रोङा नामा नोङो हा रिल्स भिडिअखौ मेगना सिनाय साग्रा नों साला सैमानि फिसा साला लाजिनो रोङै आरो बे नोंनि नंगौआ बिब'सो होनो ना नोंसोरो लाजि गैयिफोर बिब' बिनानाव नोंसोरो सैथो मानसि मोजांबा रुम मोनसेयाव भिडिअ बानायलाया गाज्रि भाषा रायलायलाया मोनथिबाय नोंसोरो बिब' बिनानाव नङा नोंसोरो सानैजों लागायलायो रुम मोनसेयाव डाइरेक्ट बुङो आं नों बिब' जग्रा गुन्दा नों सासे साला आंनो नोंखौ गुन्दा बै हिन्दी फिल्मनि गुन्दा बै खानाय लानथाथाया सिन्दुर थुलायग्रा मामोनलाय आसोल हो अमृतसुरि नङा मोनसे दंमोनला बे गोदोनि गुन्दायालै लाल महन ना मा होनोमोनलाय सिन्दुर थुग्रा लानथाथा गुन्दाया बेसो नोङो सैमानि फिसा मोनथिबाय
आलु शिलंआवब्लाबो गवा नों बेथा नोंनि फटक सटक साफा थानायाव होजोबगोन आं बेथा नोंनि नोमानि जायाखै आं नोंनि नोम्फानि जायाखै मोनथिबाय गाबागाव कन्टेन्ट लाबो होनदों नोंखौ बार बार वार्निं होगासिनो आं नोंसोर लायाखै बे नोंनि हिनजावना मा मैदेर बुरैयाबो मानसि मोजां नङा मालायनि आंबां कन्टेन्ट लाबोयो नोंसोरनो माथो गामियाव थानो हाया होखार हरजानायसिनो माथो नोंसोरलाय आरो नोंबोथ' हिनजाव गारना खारजानाय नोंसिनि गामिनि मानसियानो फलोवार्स दं आदा नों हिनजाव गारना खारजानाय लांथाथा गाथिया उनथिंबो लाजाया सिगांथिंबो लाजायासिनो थु मुगैनो ओंखारो आं नोंखौ आरो बे नोंनि हिनजाव मैदेरा मैदेरजोंनो उन्दुना गरानि फिसाबो सासे दंलाय माथो नोंसिना नैसिनि लाजिनो रोङै मालायनि कन्टेन्ट दालाबो होनदां नोंखौ सैमानि फिसा मोनथिबाय फाननानै जाग्राफोरजों नों गासिबजोंबो नोङो लिंक दंजोबो बङाइगाव बायदि जायगायाव आं थाया आंहा न' बां दं हा हु दं आंहा न'आव थायो आंखौ बुंदोंमोन सानैसो इउटुबार आदामोनहा मोजां आं मानसि आंखौ बुजायदों बे आदामिनिमोन इउटुबारा आंखौ बुंदों निजिरा नोङो बेफोरबायदि सहराव थानानै मानसिफोरजों फासायजानो नाङा बा नोङो सन्देह खालामजानाङा न' बां दं न'आव थानानै थाहै भिडिअ बानाय होनदों आं दायो न'आव दं आं बङाइगाव बायदि जायगायावबा आं थाहैया आं 2 तारिखाव बङाइगावआव थांगोन सोर मा खालामनो आंखौ एरख'फै आंखौ बै समाव रेन्डिफ्रा आंखौ फासायनो नागिरदोंमोन ना पुलिसफोरनो 20,000 30,000 थाखा होनानैहाय मालायनि दखानखौ ब्लेकमेल खालामनाया बिसिनावबो दोलो फाबनांगोन एम्फौनांगोन सानसे समाव गावसोरनो हमजागोन आरो मानो हमजाया बिसोर फानाबानो मोनजानो रोंहैयो नोंनि हिनजाव मैदेर बायदि शिलं गुवाहाटि फानहैनानै पुलिसनो थाखा होदों घुस होदों हौवानाव मा बेमार जादों HIV बेमार दङ अनजिमानि हौवायाव गासिबो इथुजों आं मोनथिजोबो आरो आंनाव रेकर्ड दं बिसोर हौवा हिनजाव नांलायनाय रेकर्डखौबो आं हगारगोन आं रायजो राजानो खोन्थागोन दायो रायजो राजा गाज्रियाथ' साफा सानै थाखायो थेवबो सापर्ट आंजों मोजाङानो बांसिन दं आरोना आं गासैखौबो बुङाखै नैबे गाज्रि बे सैमाफोरनि थाखायनो गाज्रियाबो कमेन्ट हरो सोरबा साफा सानैया नैबे सैमालुमोन बायदिनि थाखायनो बिसोरो मा मानसि मोजांजों लोगो जानो रोङा मानसि मोजांनि कन्टेन्ट मानसि मोजांफोरजोंहाय रायलायनो रोङा बै गाज्रि फाननानै जाग्रा सोरबा बायदिया दैदेन गुन्दा सोरबा बायदिया अनजिमा रेन्डि फाननानै जाग्रा नै बिसोरजों कन्टेक्ट दंजोबो बे आलुमोन बायदि आलु बिजि